तामुलपुर जिल्ला आबसु आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव फोरोंगिरिफोरनि जथुम्मा लादों। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव जिल्लानि आवथायाव थानाय गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौ गेजेर आरो गुदि फरायसालिनि साफ्रोमबो फोरोंगिरिफोरखौ लानानै फोरोंगिरिफोरनि सावरायमेल खुंदों। गाहायै जोंनि बर' फरायसाफोरनो गुन गोनां गोग्गो सोलोंथाइ होनायाव फोरोंगिरिफोरा गोख्रों बिफाव लानांगौनि थाखाय बे फोरोंगिरिफोरनि जथुम्मा सावरायमेलखौ लानाय जादों। तामुलपुर जिल्ला आबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिनि मासि लानानै सामलायनाय बे फोरोंगिरिफोरनि सावरायमेलाव मिरु आबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी, मिरु आबसुनि आखान्थि सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कामेश्वर बर', बिनय कुमार बसुमतारी, तामुलपुर सोलोंथाइ खोन्दोनि बिइअ अरुणजय कुंगर ब्रह्म, गरेस्वर सोलोंथाइ खोन्दोनि बिइअ अनसिमा दैमारी, तामुलपुर जिल्ला आबसु आरो बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारियावनो खनिन्द्र बसुमतारीया बाहागो लानानै बर' बिजों आयदाजों गुन गोनां सोलोंथाइ लानाय आरो जाफुंसार जानायाव बिजोङा जेबो फारागथि लाखिया, बर' बिजों आयदाजों फरायनानैबो गोबां जाफुंसार जानो हायो होनना फोरमायो। दिनै खोब मोजांथार हाबाफारि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद जथायै बे तामुलपुर हायार सेकेन्डारियाव गुदि फरायसालिनिफ्राय जागायनानै गोजौ फरायसालिसिमनि प्रिन्सिपाल गाहाय फोरोंगिरिफोर लोगोसे लोगो फोरोंगिरि बिथांमोनखौ लानानै बेवहाय फोरोंगिरिफोरनि मोनसे जथुम लादों आरो बे जथुमाव मोनसे बिथांमोना एजेन्डा लादों जे फोरोंगिरिफोरनि बिमा रावजों फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइयाव मावनो गोनां बिबान बे बाथ्राखौ लानानै मोनसे गोनांथार डिसकासन जादों। बेवहाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा जे जोंनि जायफोर फोरोंगिरिफोरा गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम दिनै बिमा राव थांनांगौनि थाखाय बा बिमा रावजों फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौनि थाखाय जे बिथांमोना राफोदै गावखौ बावसोमगासिनो दङ, सिनसिरिटि बिथांमोननियाव जि दङ दिनै बे डिसकासनाव नुजादों। बेनि थाखाय आं बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिथांमोननिफ्रायनो जों एक्सपेक्ट खालामो जे फैबाय थानाय समावबो बै फरायसालिफ्रा थांनानै थाथों आरो बै फरायसालिफोराव गुन गोनां सोलोंथाइखौ जोंनि फरायसाफ्रा मोननो हाथों। बेबायदिनो जे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिनिखौ बुहुमाव गेरेमसा हारि गायसननो नाजानाय सासे फरायसाफोरा फोरोंगिरि डक्टर, इन्जिनियार बा समाज सिबियारि दैदेनगिरि, साइन्टिस्ट बायदि मैया जानायनि गेजेरजों मोनसे फुंखा जोंनियाव दाजागोन बेखौ जोङो दिनै मिजिं खालामदों। दा बेखौ मावनो थांनायाव जोंनियाव माखासे मोगा मोगि जानाय माखासे जेंनाफोर दङ जे जोंनि गेजेराव माखासे सांग्रांथि लाबोनायनि खामानि मावनांगौ दङ बिमा बिफानि, फरायसानि बा सिभिल ससाइटिनि। बेनि थाखाय मावनो गोनां जोंहा माखासे बेवहाय माखासे प्रब्लेमफोरखौ जोङो मोनदांदों। बेखौ जोङो मावनो थाखाय जोङो दिनै डिसकास खालामदों। लोगोसे माखासे जेंनाफोरखौ सरकारि भाबै मावनो गोनां दायित्व थाबाय। जे गंसे फरायसालियाव फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनो नांगौब्ला बेवहाय थिग मथे समायाव फरा बिजाब मोनहोनाय बा थोजासे फोरोंगिरि मोनहोनाय बा बिनि इनफ्रास्ट्राक्चार बा बिनि माखासे क' कारिकुलार एक्टिभिटिनि माखासे सामग्रि नैबे बुस्थुफोरखौ मोनहोनायनि बाथ्रा जिया थांनाय गोलाव समाव जाबोआखैमोन। दा बेफोरखौ जोङो फैबाय थानाय समाव मोनफुंनो हाथों बेखौ जोङो दिनै मिजिंथिदों। दा जोङो मिथिदों जे बेहाय डिसकासन खालामनायनि गेजेरजों टेक्सटबुकनि बाथ्राखौ जुदि लायोब्ला जे टेक्सटबुकखौ फ्रि मोनो फरायसाफोरा दासिम 60% दिनै रिसिभ जादों आरो दाबो 40% टेक्सटबुकआ दाबो मोनफैयाखै। दा बेखौ जोङो आसाम सरकारनि खाथियाव जोङो आर'ज गाबदों, टेक्सटबुक पाब्लिकेसन बिथांमोननियाव जों आर'ज गाबदों जे समय मथे टेक्सटबुकखौ होनांगौ, मानो होनबा सेसना स्टार्ट जाबाय। बेखिनि बाथ्राखौ बुंदों। जा दिनै बे डिसकासननि गेजेरजों बेखौ जोङो दिनै फोरमान मोनबावदों जे बर' मिडियामा जे सोलोंथाइ बा गुन गोनां सोलोंथाइ लानायाव मेटार जानो हाया, जेंना जानो हाया, बेखौ फोरोंगिरिफोरजों जोङो सावरायनानै जोङो दिनै मिथिदों। मानो होनबा दिनै बेवहाय फैनाय फोरोंगिरिफोर, बै फोरोंगिरिफोरनि फरायसालिनिफ्राय पास आउट जानानै बर' मिडियामनि फरायसाफ्रा MBBS पास जानाय, NIT आव फरायनाय, सोरबा इन्जिनियारिं पास जानाय बा सोरबा प्रफेसार जानाय गोबांथार बेबायदि बिदिन्थि जोङो दिनै बेवहाय मिथिलायनो मोन्दों, शेयारिं खालामलायनो मोन्दों। बेयो खोब गोजोनथाव बाथ्रा। दा जेन'क जे जोंनि राफोद आरो सांग्रां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि फरायसाफोरखौ इयुन जोलै दानो नागिरनाय जे खामानि बेयो मोगथां महर मोनगोन आंहा मोनसे फोथायनाय दङ। आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय।